बावखुंग्रि इउपिपिएल बियाबा थामथि खेबनि थाखाय अनसाय बिथांखिनि 5,000 रांनि चेक राननानै होदों। बिटिआर सरकारा गुबुन गुबुन जिल्ला आरो ब्लकफ्राव अनसाय बिथांखि 5,000 रांनि चेक राननानै होनाय बायदि दिनै थामथि खेबनि थाखाय बावखुंग्रि इउपिपिएल ब्लकनि सिङाव थानाय औवाबारि बिसडिसि मावख'आव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों सा 200 सुबुंफोरनो अनसाय बिथांखि 5,000 रांनि चेक राननानै होदों। मख'नो गोनांनि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गोदानै अनसाय बिथांखि आसनि लाबोनाय गासै गोरिब थाखोनि सुबुंफोरनि नखर सुंथानायाव हेफाजाब लाबोदों। लोगोसे बे 5,000 रांनि चेक राननानै होनाय हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारि, बावखुंग्रि ब्लक टिसिएलसिसिनि मासिगिरि सन्जय नार्जारि, बावखुंग्रि इउपिपिएल ब्लकनि आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमाफ्रा बाहागो लायो। जोङो दिनैहाय बावखुंग्रि समस्ति हिसाबै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जे फ्लेगशिप स्किम बे हिसाबै जे अनसाय बिथांखि प्रमद सारनि दैदेननायाव इउपिपिएल सरकाराव जे मोनसे गोदान आसनि बानायनाय अनसाय बिथांखि, बे अनसाय बिथांखिखौ जोङो दिनै थामथि खेबनि थाखाय होनो हाबाय। आरो बे थामथि खेबाव जोङो जोंनि समस्तिनि गासै गरिब दुखिया नखरनि जायफोर गारजेनफोर, जायफोर नखर सोलिनो खस्थ, रांखावरि हिसाबै दुरबल, बेबायदि नखरनो जोङो गासै 200 जन नखर बासिनानै जोङो दिनैहाय 200 जन अनसाय बिथांखिनि जों चेकखौ जों दिनै होबाय। जों खोब गोजोननाय मोनदों जाहाथे नैबे अनसाय बिथांखिनि जे 5,000 रां, बे 5,000 रांजों बिथांमोना एसेबाबो नखराव मोजां खामानि मावनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जिहेतु सिगाङावबो होखांबाय, दिनैनिजों लानानै बेसेबां साफोरनो होनो हानाय जादों बे अनसाय बिथांखिनि? बोसोराव गासै मोनसे समस्तियाव 200 जन टारगेट खालामो। बे हिसाबै जोङो बोसोर खेबथाम हिसाबै जोङो दिनैसिम 600 जन बा 600ता नखरनो जोङो बे अनसाय बिथांखि आसनिखौ जों होनो हाबाय। औ, बेखौ जों मिथिगौ। जोङो दा सरकाराव थानाय हिसाबै जोङो प्रमद सारआ जेरैबायदि खामानि मावदों, प्रमद सारनि जे मोनसे मिशन हिसाबै बेखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि नखरारि फोरखौ गोख्रों खालामनो, नखरनि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो, नखरखौ फोगोमनो थाखाय मोनसे आसनि बानायदों। बे आसनि हिसाबै बेखौ कन्टिनिउ खालामगोन, बेखौ जोङो मिथिगौ। जोङो जेरैबायदि सरकारा जोंनो बिथोन होदों, मिथिहोदों, बे अनसाय बिथांखि बा गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ बोसोरै कन्टिनिउ होलांबाय थागोन होननानै जों मिथिगौ। मोनसे फोसावथाय। क'क्राझारनि सिबि जुवेलार्सआ नोंथांमोननि थाखाय लाबोदों बाम्पार अफार। सना रुफा बायग्राफोरनि थाखाय धमाका अफार। सनाजों गावखौ समायफ्लेहोनो गोसो गोनां बिथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा लुबैनाय बायदि सनाखौ सिबि जुवेलार्सआव फैनानै खम बेसेनावनो लांफैनो हागोन। बे अफारखौ अक्ट'बर दाननि 31 अक्ट'सिम होनाय जादों। नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव गोबां रोखोमनि सना आरो डायमन्डफोर मोननो हागोन, जेरै डायमन्ड जुवेलारि, राजकोट जुवेलारि, बम्बे कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिन मेड जुवेलारि आरो ट्रेडिशनेल जुवेलारि नोंथाङा बे सिबि जुवेलार्सआव मोननो हागोन। डायमन्ड जुवेलारिनि थाखाय 15% अफार होनाय जादों। लोगोसे सना बायग्राफोरनि थाखाय 1 ग्रामाव 500 रां खम बेसेनाव मोननो हागोन। लोगोसे गोजाम सनाखौ सोलायनायनि थाखायबो स्पेसियेल रेट बानायनाय जादों। नोंथांमोना क'क्राझार सिबि जुवेलार्सनिफ्राय आबुङै मिथिनोब्ला 9954273079 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।